माबायदि आइजोखौ माइनाव होननानै बुङो? मा होननानै बुंदोङो? जाय आइजोआ गंसे न'खराव थायोब्ला बे न'खराव जेरावबो सुख सान्थिया थायो, गोजोना थायो, बेबायदि आइजोखौ माइनाव बुङो होननानै बुंदों। जाय आइजोआ गंसे न'खराव थायोब्ला जेनिबो आंखाल जाया, जेनिबो अभाब जाया, बेबायदि आइजोखौनो माइनाव बुङो होनदों। जाय आइजोआ न'खरनि समस्त दायित्वखौ रुजुननानै लानो हायो, न'खरनि मोनफ्रोमबो बिबान, मोनफ्रोमबो खामानि दामानि, धोरोमनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिंखौनो रुजुननानै लानो हानाय आइजोखौ माइनाव बुङो होननानै बुंदों। दानिया जोंनि दानि बिहामजोफ्रा, जोंनि दानि आइजोफ्रा माइनाव जानो हादोंना हायाखै? कुइसना बे। माइनाव जानो हादोंना हायाखै जोंनि दानि बिहामजोफ्रा? जुदि माइनाव जानो हादोंब्ला जोंलाय मानोथो सामफ्रामबो खोनायो 6 मास जास्लाबै गथ'खौनो गारनानै सोरबा गुबुन हौवाजों खारफालांबायनो होननाय खोनायासै? हे? खोनायो। गावनि 6 मास जास्लाबै गथ'खौनो गारनानै गुबुन हौवाजों खारफालाङो, जेनेबा हांगामानि हिन्जावा आंजों खारफालाङो रखम आरो, गथ' गथाय गारनानै। दाना बेबायदि आइजोखौ जों माबोरै माइनाव होनगोन? हे? देनाय नोंगोना नङा? जाय बिहामजोआ बोसोरसे जास्लाबियावनो गावनि बोराय बुरै बिहाव बिखुनजोखौ गारनानै गरेस्वराव रङियायाव फिसाइखौ लाना खारलांनो हायो, बेबायदि आइजोखौ जों बोरै माइनाव होनगोन? नंगौना नङा? जों बेबायदि आइजोखौ मालाबाबो माइनाव होननाय नङा। जाय आइजोआ न'खराव थायोब्ला सुख सान्थियानो गैया, सामफ्रोमबो नांलाय खमलाय, फिसाइखौ फंबायखौ एरनानै होयो, फिसाइनो बिहावखौ एरनानै होयो, फिसाइनो बिखुनजोखौ एरनानै होयो, सामफ्रामबो नांलाय खमलाय सोमजिहोयो, बेबायदि आइजोखौ जों बोरै माइनाव होनगोन? नंगौना नङा? दानिया मानो बेबायदि जादों आं गासिखौबो होनाखै दे, सोरबाफोर दंबासो होनदां। दा मानो जादों बेबायदि? आं दहायसो सिगाङाव बुंदोंमोन, जोंनि न'खरखौ फोसाबनो गोनांब्ला आइजोआ गियानि जानांगोन, जोंनि समाजखौ फोसाबनो गोनांब्ला आइजोआ गियानि जानांगोन होननानै। दानिया जोंनि आइजोफ्रा, जोंनि बिहामजोफ्रा, बे गथ'नि बिमाफ्रा दिनैनि दिनाव बेबायदिब्ला जोंनि न'खर, जोंनि समाजा बहा मोजां जानो? दा मानो जादों बेबायदि? जाहोना मा? सासे बिमाया 6 मास जास्लाबै गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों माबोरै खारफालांनो हाखो? खारना मा? दा बेफोर खारनखौ जों बिजिर नायोब्लाथाय मोनो, जोंनि दानि बिहामजोफोर, जोंनि दानि आइजोफोरनियाव जिथु आध्यात्मिक गियान, धोरोमारि सानस्रि, मा होनना बुङो बेखौ? स्पिरिचुवेल थट, बे धोरोमारि गियाना गैलिया। मानो गैया? खारन जोंनि बिहामजोफ्रा दा बाथौखौनो खुलुमखाया। खुलुमोसै मादै नोंहामजोआ? बिहामजो दंना गैया? खुलुमग्रा खुलुमा? बाथौ खुलुमो? होमबा थिगानो दं नोंनिया, नङा होमबा? दा जोंनि बिहामजोफ्रा, जोंनि फिसाफ्रा जेलानाखि धोरोमजों जेबो सोमोन्दो लाखिनाय नङा, बियो मालाबाबो गियानि जानाय नङा। नंगौना नङा? दा बेबायदि। आरो बिनि अनगायैबो बिहामजो गाज्रि जानाया किन्तु बिहामजोनि बिमानियावनो दाया बांसिन थायो। बिहामजोनि बिमा, तारमाने बे सिख्लानि बिमा, हिन्जावनि बिमानि दाया बांसिन थागोन। जोङो बेखौनो नुयो आरोखि बिजिरनानै नायोब्ला। आमोखानि बिहामजोआलाय मासि दुमदाखालब्रा, नागिरोबाथाय बिना बिमायानो थिग नंखायानो, बिमायानो थिग नंखाया बिनिया, फिसाजोआ ओंखायनो बिदि बिमा जोलै फिसा होनना बुङो। तारमाने जोङो मा खोनायो दानिया? बिमाफ्रालायनो गावनि फिसाजोखौ हाबा हरनायनि साननै सिगां बुजायो जाहैबाय। बुजायनायथ' होना बेबायदिखौ मा होनना बुङोनो फिसाजोखौ? नै आइ फिसा हिन्जाव, बिहाव बिखुनजोखौ बारा खाथि खालामनाङा, जेबो मोननाय नङा नोङो, आरो बिदा फंबायखौ गोदना अननानै ज', नङाबा जेबो मोननाय नङा। माथो आरो नोंसा नोंखुनजालाय इंग्लिसोनो,
लिंगिया दायनि सो जायो बिमाया इबायदि होनहरबाय नालाय फिसाजोखौ बिमायानो होनहरबाय बिहाव बिखुनजोखौ खाथिर खालामनाङा बिदा फंबायफोरखौ गोरनायाव गानानै जा फिसाजोआ 6 मासनि उनावनो दिन्थिबाय आखलखौ फिसायखौ उन्दुबाथाय मोनायाव फिसाया उन्दुदों आरोखि गावहा उन्दुलाङा हिनजावा माबा माबि सानबाय थायो माबोरै बेखौ बे न'निफ्राय बेलेगाव लाना थांनो माबोरै जुदा जानो हानो थाब उन्दुलाङा आरोखि फिसाय उन्दुलांनायखौ नायबाय थायो फिसाया आरो नै नै सदानन्द नै सदानन्द मा जादों मा जादों नोंहाय आंहा हाथारलाहाय माबायदि बुरैयाबो बे सोर बुरै नोंसानि माया जानायल' सानफ्रामबो बेबायदि बुंबाय थायो नालाय दाना बिमाखौसो रागा जोंग्रा जाबाय फिसालाया बिफाखौसो रागा जोंग्रा जाबाय फिसालाया आं नोंसोरजों रायजो जानो हालालै थाला आं नोंसोरजों होननानै ब्लड टाउनाव गरेस्वराव बे रखम दाना खोथाया जाबाय मा बिमाया बे गावनि फिसाजोखौ बुंहरदोंमोन बारा खाथि खालामना बिहाव बिखुनजोखौ बिदा फंबायखौ गोरनायाव गानानै जा नोङो जेरै फिसाजोखौ बिलाइ हरदों गावनि फिसालानि थाखाय नोंबो सासे बिहामजो लाबोनांगोन लाबोनाङासाय लाबोनांगोन दानिया नोंनि फिसालानि बिहामजोखौबो बिमाया बेबायदि फोरोंहरबाय एखे जागोन ना जाया केसा घटनाया एखे जागोनबा होमबा दायित्वआ जोंहा मा दङ नंगौना जोंनि गथ'फोरखौ गियान होनाय दा गथ'फोरखौ गियान होनो गोनांब्ला बिमाफ्रा गियानि जाग्रोनांगोन ना नाङा दा बिमाया गियानखौ बहानिफ्राय मोनगोन जेलानाखि धोरोमजों सोमोन्दो थागोन इसोरखौ सिबिगोन इसोरनि सायाव फोथायनाय थागोन खिन्थु जोंथ' नुबाय दानिया जोंनि दानि लाइमोनफोरखौ सेंग्राफ्रानो होन सिख्लाफ्रानो होन हामालै होनबाथाय मा हामाब्रा हामा होननाय मोनसे बुस्थुखौ मिथिया जों गोदो हामा नालाय हामा थांनो हामानो जानो हामानो लोंनो हामानो हामा नालाय हामा दानिया मा होनो मा हामाब्रा मा श्री कृष्णब्रा मा महादेब बेलाय थै दामनांगौ महादेबखौनो दामनो नागिरबाबो दा जोंनि फिसाफ्रा बेबायदि आरोखि दा बेबायदिब्ला धोरोमारि जुदि सानस्रियानो गैयाब्ला धोरोमारि गियानानो गैयाब्ला हामा होननाय मोनसे बुस्थुखौनो मिथियाब्ला जोंनि फिसाफ्रा बहा गियानि जानो नङा होमबा दा बेखायनो जोंनि गथ'फोरखौ जोङो गियानि खालामनो गोनांबा गिबियावनो बिमाया बिफाया गियानि जाग्रोनांगोन